खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय नै दा जोङो उदालगुरि थांगासिनो दङ जोंना बेनोसै आरो न'निफ्राय उदालगुरि फिन न' आरो न'निफ्राय रौता बे मोननै जायगायावनो थांलाय फैलाय आरो ओमफ्राय दायो जोङो उदालगुरियाव थांगासिनो दङ मानो होनबा राजाया आंनो दख'ना होनो होआ दख'ना होआ गैया एबार फुजायाव आंनो दख'नाबो होआसै जेबो होआसै दुखु मोनथारदों आङो दख'ना होआसै बियो दुखु मोनबाय आं एक्चुअली माने आंहा दख'नाया दंखायो गोदानानै दङ मानो होनबा हाबायावहाय गोबां गिफ्ट मोनदोंमोन आरो न'निफ्रायबो आइमोना हरखादोंमोन आंनो दख'ना गोदान थ' माने बेफोरखौनो आङो दासिमबो गानजोबाखै गाननो चान्स मोनाखै ओंखायनो दा ब्लाउस सिलायदों आरोना आंनि फंबाय सासेया बुंबाय थागासिनोमोन आरो बोरै आं होनाय दख'नाखौ माने गानाखै होननानै हाबायाव दख'ना होदोंमोन नालाय थ' माने आं सानबाय एबार दुर्गा पुजायाव बिसोर होनाय दख'नाखौनो गानसै होननानै गांनै सुहोदों गांसेखौ सोर होदों मोनथियाखिसै खिन्थु बे हाबायाव सिखारदों आरो दा बेखौनो जोङो सानैजों लायनो थांगासिनो दङ आरो मिथिगौना दाजा आइया आंखौ मा होनदोंमोन नोंथ' दख'नाखौ 2-3 बोसोर दाबायगासो होनबायब्रा आंथ' बिदि थानो हाया हाया जाया लोङाबाबो थानो हागोन खोमा खिन्थु ड्रेसखौ नांथारगौ आरो बाहानासो फैसा होबथानो ड्रेसाव हाया आङो ड्रेस नांगौ आंनो देलायग्रा गुबुन जिनिस मोनाबाबो ड्रेसखौ नांथारगौ आरो जायो आरो बेनो मा नांगौ गेजेरल' नांगौ बेनि बादै जेबो नाङा ओरैबायदि बायो मा होनदों प्लिज बायो बिराद बायो जोंजों थुफादो उदालगुरियावहाय मानो थांफालाबायनांगौ बाया मोनसे मालाय मालायखौ नोंहासो फ्रि नङाना नायफालांदो आरो बिदिनो भिडिअखौ आंजों लोगोसे दे रायजोफोर जेरैथिंबो गोथां माइबारि बिराद मोजां नुयो बेखौ बै न'खौ आङो नायलांबाय थाथारो उदालगुरि थांबा फैबा बिराद मोजां नुयो माने डिजाइनार नोंबो लुगोन ना बिदि उनावहाय सिमां नुनायनि जेबो थाखा फैसा धोन दौलत नाङा ओंखायनो आंबो नुनो हायो नामा बयबो नोंल' नङा आंल' नङा मुलुगनि सुबुंफोरानो सिमांखौ सुजुनो हायो आरो जोङो हाबानि उनाव ना ओरैबायदि खामानि मावदों सानैजों माने न'खौ जोंनि रुमखौ जों गावनो कालार खालामदों आरो फार्स्टआवनो पुटिं होबाय ओमफ्राय बिनि उनाव फिन कालार फुनफिनबाय ओरैबायदि खस्थ' जादोंना जोङो थेवबो माने गावनो मावनो होननानै माने गोसो जागोदाय सानैजों जि मावबाय ओमफ्राय कालार फुनग्रा मा होनोमोनलाय बेखौ स्प्रे गान बायबाय आरो बेखौ जोङो फ्लिपकार्टनिफ्राय ओमफ्राय बेजों कालारखौ फुनबाय आरो बेजोंबा थाब जायो आरोना फार्स्टआवथ' जोङो आखाइजोंनो ओरै फुनगासिनोमोन आरो रङाबो लस जायो गुफुङोबा रङा गुफुङो आरो मेरला गुफुङो ओमफ्रायो खाथि खालानि रुमफोरावबो बिराद हाबजोबो आरोना खामानिखौ जि बारायनानै लानाय जादों जोङो बाट स्टिल मालायखौ लानायमोनबा फैसा थांगौमोन जोङो अमा जानायनि फैसाखौ बासायबाय आरोना ओमफ्राय बिराद खामानि मावग्रा जादों जोङो ओमफ्राय बेथ' बे हाग्रा संग्रा जादों मेसिनजों खायसे संदों दे बियो खदाल आरो आखाइ दांनांगौबा बे मावनाय नंखाया बियो इउज टेक्न'लजि होनदों मा खियाव फरायखो नोंबा जों मेसिननि मददजों खामानि मावनांगौ लाखांबाय आङो नै बे मोनसेया फंबाय काजिना होनाय बे गांसेया ओमफ्राय बे गांसेखौसो आङो ना दाउट जानानै दंमोन आरोना आङो येल्ल' गांसेखौसो लाबोदों सानदोंमोन खिन्थु बेखौसो सिलाय होदों आङो बेखौ आइ बिखुनजो सासेया होदों जिजिरि दख'ना दखाननि मालिका बे आंनि आइ बिखुनजो जायो नालाय बियो होदोंमोन आंनो हाबायावहाय दा बे गांनै दख'नाखौनो गानना बेरायनोसै आरो आङो फुजायावहाय दायो न'आव थांफिनसै जेबो खामानि गैला
ओमफ्राय दिनै उदालगुरिनि दखानफ्रा बन्द मोननो 12टासिम दा 12टानि उननिफ्रायसो खुलिदों माने मानि थाखाय बन्द होदों बिसोरो जे दानि जुगावथ बयबो अनलाइन शपिं खालामो नालाय थ माने दखानफ्रा ओरैनो जिरायनानै थानांगौ जादों बे फुजा बोथोरावबो बिसोरा सेल जायाखै ओमफ्राय बे दखानफोराथ दखानफोराथ मेरला फैसा होनांगौ जायोना भारा होनांगौ जायो नालाय बिसोरो सेल जा दाजा बिसोरो जायगाखौ लानाय हिसाबै बिसोरो फैसा होनांगौ जायो नालाय ओंखायनो माने बिसोरो दिनै 12टासिम बन्द होदोंमोन आरो दा मा होननो अनलाइनाव साबसिन मोनो नालाय मानसिफोरा आरो न'आव जिरायनो मोनो जिनिसखौ ओंखायनो अनलाइन खालामो आं सानो आरोना अनलाइननि बायदि जुदि मोजां क्वालिटिनि मोजां डिजाइननि मोजां कालारनि जुदि दखानदारफोरा लाबोयो जिफोरखौ होमब्लाना माने मानसिफोरा अनलाइन खालामनाय नङा माने खालामगोन स्टिल माने एसे फैफिनगोन आरोना फर्माव आं बिदि सानो नों मा सानो आं मिथिया सोंनायानो बेकारखासो जेबो एन्सार मोना सोंनो नाङामोन आं लासिंसिंसो जाबाय नोंथांमोना मा सानो बेखौ नोंथांमोना अनलाइन शपिं खालामनो मोजां मोनो ना अफलाइन आङो मोननैखौबो बाट अनलाइन बांसिन खालामनाय जायो आरो दाथ बांद्राय बायनायानो जाया दखनाखौ थांनानै बायनो मोनबा मोजां मोनो आरोना दाङै नायनानैहाय मानोबा खुन्दुंनि खोथा थायो नालाय खायफा खुन्दुंखौ गाननो हाया मोजां मोना That's why माने दखनाखौ अफलाइन शपिं खालामनानै आं मोजां मोनो बाकी कुर्ता सुर्ता बेफोरखौ अनलाइन आरो माने दा सुहोनायनि नेम गैला आरोना बायगोन कानि ओमफ्रायो टेलरनाव थांनानैहाय सुहोनाय डिजाइन बिराद जन्जाल आरोना That's why माने आंना 50-50 आरो नोंथांमोनना मा आंनो कमेन्टआव खिन्था हरबानो जाबाय इमेल लिरना खोन्थाहरबानो जायो रेडि जाबाय नै दा फुजायाव थांनो थाखाय ओमफ्राय दखनाखौ गानबाय आं नै दाखालि ब्लाउज सिलायनानै लाबोनाया दा जोङो थांसै उदालगुरियावहाय नोंथांमोननोबो देखायलांसै फुजाखौ थ नायलांबाय थादो दे आंजों लोगोसे नै बेहाबो रेडि जाबाय मालाय जुथा गानलायबाय मालाय बेहा गोजाङोना स्कुटिजोंसो थांसै जोङो माने फुजायावहाय जायगा मोना नालाय पार्किंनि थाखाय नै जों फार्स्ट पेन्डेल हाबबाय पुरानि गरायबारि होनो बे जायगाखौ जोङो बेहायनो हाबग्रोजेनबाय मानोना जों न'निफ्राय फैनायावहाय बेखौनो मोनजेनदोंमोन नालाय ओंखायनो जोङो बेहाय हाबग्रोजेनबाय बेनिफ्राय जोङो दाबसे बिदिनो हाबलांबाय थालांगोन आरो खुलुमखांबाय दायो फट' खेबनोसै आंखौ खेबलाय जादों आइ लाभ बरायबारि मोजां नुदों नै गारि फैदों नैथि पेन्डेल बियो जों हाबफैनाया दंबावो आरो दायो जोङो टाउननि गंसेयावहाय हाबनोसै देरसिन जादों मा होनो नोङो आंनो गलगाप्पा मा होनो टेडी बेयार होनो Heart pendel biyo. Pistol bainin ya? Nangguan? Nangla.
ya. Gimana Hor? Dah kembali. Jangan smooth aja ini, kamera nggak? Deh. 30 frame, 60 frame so. Pujani som ada बेवहाय मिठा पान जायालासिनो थानो हायो नामा? Kali যাব দিয়া নাই নেকি? কোন বলে? Kali যাব দিয়া নাই? দিয়া নাই গো। দিয়া নাই ন? দিয়া নাই। Buakhino, waiting थांनांगौ थांफिननांसिगोन दाना। Nailai, si bohैजोबबाय आंनाव खोथाया। जेबो नङा मोजांसो। जाबाय जोंहा फुजाखौ जाखांबाय ओमफ्राय जेबो जानाय जायासै न'आव थांनानै डाइरेक्ट जाहैनोसै बोरमा बेदर संदों नालाय आइया ना मा होनो एकदम जेबो जालाना नङाबा जानो हानाय नङा नैबे जाहैबाय फोर्थ पेन्डेल बेहायबो जोङो हाबलांबाय दसे न'आव सफैबाय गोजांलायबाय जिनो स्कुटियावहाय गोजां बोथोर जाहांबाय नालाय स्कुटियाव बिराद गोजांनाय मोनबाय ओमफ्राय आरो स्कुटि लाङाबाबो जाया मानो होनबा गारिखौ पार्किं खालामनो थाखाय बिराद खस्थ' जायो ओमफ्राय अबेथिंबाथ' हाबनोनो होआखै लामाया दा सफैबाय ओमफ्राय भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ लोगो मोनफिनबावसिगोन स' गोजोन्थों बाय